दिनै सिम्बोरगाव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिपिएफनि भटार्सफोर गासै दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव 190 जन जयेन जाबाय। बे 190 जननि गेजेराव माने नाम होलाबायदों बिसोरो जाहाथा, खिन्थु जोंनि मानसियाथ' फैयाखै। जे व्यक्तिफ्रा दिनै नाम होजादों बिथांमोना दा गाव गावनो स्टेटमेन्टखौ होगोन आरो बिसोरो सम्भब 40 जनसो गावसिनि मानसिफोरखौनो बेदिनो आर'नाइ सोबाय थादों आरो बेवहाय खुनु गोदान माने बिपिएफनिफ्राय जयनिं लाफैनायखौ जों नुनो मोनाखै। दा मैया जेनाखि इउपिपिएल दोलोनिफ्राय जे सिम्बोरगाव बाजाराव मोनसे जयनिं प्रग्राम जानानै थांबाय। दा बे प्रग्रामाव सिम्बोरगाव आरो जायनारि प्राइमारि मोननैनि जे इउथ बिपिएफनि माखासे वार्कार, साधारन वार्कार बिथांमोनहा बिसोरो इउपिपिएल दोलोआव सामिल जाहैदों। दा बावहाय बेजों लोगोसे बिसोरो माखासे फेमिलि, गावसिनि फेमिलिनि हाउसवाइफफोरखौ लाफानानै बिसोरो मैया जयनिं हाबाफारि लादों। आरो बेजों लोगोसे बिसोरो गोबांथार बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजा, साधारन व्यक्तिफोरनि नामखौ होनानै बिसोरो दिनै बिपिएफ दोलोखौ माने मुं सुदों। दा जोङो जायनारि आरो सिम्बोरगाव बिपिएफ दोलोनि वार्कार जानानै जों बेखौनो बिसोरखौ दिखा होदों। मानो होनबा सिम्बोरगाव आरो जायनारि प्राइमारि मोननैयाव जोङो 90% जोंहा बिपिएफ दोलोआ वार्कार दङ। दिनैसिम जोङो बिसोरो जेरोखम बायदि खोथाफोरखौ मैया फोसावदों, बिपिएफ दोलोआ सिम्बोरगाव आरो जायनारियाव माने जिर' जानो थांगासिनो दङ आरो फैगौ 2025 जेनाखि बिसायख'थि बेवहाय माने इउपिपिएल दोलोआ पावाराव फैगोन होननानै बिसोर बुंथिदों। नाथाय दिनै बेफोर मिथ्या खोथा, बेफोर खोथाफ्रा माने खुनु बिथा गैया। जों सिम्बोरगाव आरो जायनारि हिसाबै बिपिएफ दोलोआ जेरैबायदि स्ट्रं जाबोगासिनो दङ आरो बे फैगौ बिसायख'थियावबो जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै जोङो बिपिएफ दोलो हिसाबै जोङो देरहागोना खाथां। दा बेवहाय जोंहा खुनु गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया। दिनै बिसोरो साधारन रायजो राजाफोरनि गोसोखौ कनफिउसन खालामनो थाखाय बे मैयानि प्रग्रामखौ लानानै बिसोरो जे गोबांथार आननोन मानसिफोरनि नाम होनानै बिथांमोनहा दिनै मुं सुदों। नाथाय दिनै जे व्यक्तिफ्रा बिसिनि मैयानि प्रग्रामाव जे व्यक्तिफ्रा माने नाम होनानै बिथांमोनहा दिनै जोंनि गेजेराव फैदों, बिसोरो माने खुनु खोथा फंसे गैया। जे व्यक्तिया बिसिनि मुंखौ होदों बिसोरो दुखु मोनदों। दा नंखायनो जोङो खावलायदों जाहाथे बायदि जोंनि बिपिएफ दोलोनि वार्कार एबा सापर्टार बिथांमोनखौ बिसोरो नाम होलाबायनानै बिसोरो बे एखे मोनसे लाजिथाव आरो मुगैथाव मोनसे खामानि जादों आरो एसेखिनिखौनो आं बुंनो सानो। बेथ' असम्भब। मोनसे पार्टिखौ जिर' खालायनो हानायाथ' गोजाननि खोथा। मानो होनबा माने बेयो सासे एक्स बिएलटि वेलफेयारनि सासे सोद्रोमामोन। बे माने जों बेखौ ओनसोलनि हिसाबै जों बेखौ मिथिखागौ। गाव जेखि बुंनानै लाया मानो बे गावनि खोथा, खिन्थु जों ओनसोलनि हिसाबै जोंहा बिनि मा क्वालिटि दं मा क्वालिटि गैया जों बेखौ मिथिगौ। दिनै बियो जथेस्थ' माने बेहा मान सनमान दंमोन बिपिएफ दोलोआव थानाय समाव, खिन्थु दिनै बियो इयुनाव मा मान सनमान मोनगोन मोना जों बेखौ बुंस'नो हाया। खिन्थु दिनै बियो मा जाहोननि थाखाय बियो इउपिपिएल दोलोआव थांनानै बियो दिनै सिम्बोरगाव प्राइमारियाव जे मोनसे जयनिं प्रग्राम खालामफैदों, बेवहाय जोंहा खुनु
BPF दोलो हिसाबै जों मालाबाबो दुरबल नङा आरो बियो कालेक्टर मोननाय जों खोनादों दा बे कालेक्टर जानाय समाव बियो गोबांथार बेबायदिनो इयुथ केम्पफोरखौ मेनटेन खालामनांगौनि दायथ'आ बिनियाव दंमोन नाथाय बेवहाय थाखा फैसानि खेलिमेलि केलेंकारियाव माबानानै बियो एक्सपेल खालायजादों आरो गावबो मैया बुंनानै लादों बे एक्सपेल खालायजानायनिफ्रायनो बियो दुखु मोननानै UPPL आव थांदों होनना बुंदों दा जों बिनि खोथानिफ्राय जों बुजिनो हायो सासे एक्टिभ वार्कारा माबा मोनसे गावनि बिखुंनि जिनिसखौ गाव नुवालासिनो बियो दिनै गावखौ माने मोजां साननानै खामानि मावोबा थिग गाब्र'हैयो दा बियो गाब्र'हैदों आरो खोनानायाव माथो बेदिनो सेकेन्ड मेरिजबो लाबावदों होननानै जों खोनादों जों मेगनजों नुवाखै दा गिबियाथ' गिबि गामियावनो थायो जोङो माने फिसा फिसौ दङ बिहामजोबो मोनबाय सम्भब फिसौबो मोनबायदां दा खिन्थु दा सेकेन्ड मेरिज लानानै बियो बबाव थायो जों मिथिया दा बेफोर खोथायाथ' एखे लाजिथाव मानो होनबा माने जोंनि मानसियाबो दङ बाहायनो सोर बावहाय जइनिं जाफैदों जोंनि मानसियाबो बेखौ मेगनजों नुदों दा बावहाय बिसोरो टटेल 190 जन बिसोरो लिस्टआव होदों बे 190 जननि गेजेराव माने नाम होलाबायदों बिसोरो जाहाथा खिन्थु जोंनि मानसियाथ' फैयाखै जे बेक्तिफ्रा दिनै नाम होजादों बिथांमोना दा गाव गावनो स्टेटमेन्टखौ होगोन आरो बिसोरो सम्भब 40 जनसो गावसिनि मानसिफोरखौनो बेदिनो आर'नाइ सोबाय थादों आरो बेवहाय खुनु गोदान माने BPF निफ्राय जइनिं लाफैनायखौ जों नुनो मोनाखै बा समाजावबो माने बियो माने एसे रायखांजानाय बा गिना होजानाय बे रोखोम माबायाव थांगासिनो दं आरो बेखायनो बुं माने सिम्बोरगाव ओनसोलखौ जायनारि ओनसोलखौ BPF दोलो हिसाबै रन्जितआ बसुमतारीमोन ना रन्जित बसुमतारीया बे थाङोब्लाबो जोंहा BPF दोलो हिसाबै खुनु जोंखौ जेबो खालायनो हानाय नङा आरो जोङो स्ट्रंसिनसो जागोन आरो माखासे बहुद खोथा दं बेफोरखौ जोङो बुङाबाबो जागोन बिनि फिथाइफोरखौ गावनो गाव इयुनाव मोनलांबाय थागोन आरो बे बाथ्राया माने अनला खारियाव आगान थायै राव बेफोरखौ बुंनानै बे गावखौ क्रेडिट लानाय सारा जेबो गैया गावसिनि पार्टि लेभेलाव बेखौ पपुलारिजेसन गावखौ मुं थिसननायनि सारा जेबो नङा जोङो पार्टि हिसाबै दिनै जोङो 17-18 बोसोर जाहैबाय BPF दोलोआ सिम्बोरगाव मालाबाबो बे रोखोम परिबेसा फैखानाय नङा जिहेतु माने सिम्बोरगाव ओनसोलाव 40टा 45टा गामि दङ बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनै BPF दोलोखौनो अनसायगासिनो दङ बावहाय BPF दोलोनि बबेबा प्राइमारि अफिस बा इयुथ अफिसाव जे साइन बर्डआ सोलायबानो जाबाय होननानै बुंदों बेफोर खोथाफ्रा खुनु बिथा गैयै खोथा बेफोर माने मालाबाबो बे जानो हाया जोङो सिम्बोरगावनि वार्कार हिसाबै जोङो जतदिन दोलोआ थागोन अतदिन जोंनि BPF दोलोनि साइन बर्ड बा फिरफिलायाबो थागोन बेथ' बहुद मोजां मानो होनबा दिनै जोङो नुबोदों थांनाय MP इलेक्सनाव जेरेखम बायदि जोंनाव माखासे साइलेन्ट भट जे जोङो सन्देह खालायदोंमोन आसा खालायदोंमोन बिनि जों बांसिन भट मोननो हादों आरो फैगौ जे 2025आव जे BTCनि जे जेनेरेल इलेक्सन जागोन बावहायथ' जोङो देरहागोना रोखाखा मानो होनबा जों दाख्लै थांनाय MP इलेक्सनावबो जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै देरहाखानाय आरो दाबो 25आवबो BTCनि इलेक्सनाव जों देरहागोना खाथां मानो होनबा माने दिनै
BPF दोलोखौनो गुबुन गुबुन ओनसोल गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट गुबुन गुबुन ब्लकफ्रावबो दिनै रायजो राजाफ्रा गोबां जाथिनि हारि माहारिफ्रा दिनै लोब लोब माने BPF दोलोखौनो मोजां मोननानै फैगासिनो दं हाबफैगासिनो दं आरो दिनै समा बहुद दंबावो 2025आव मार्च एप्रिलाव जुदि इलेक्सन जायोबा दिनै दोहौआ आरो बेनिफ्राय खाथि जायोबा माने बेफोर रोखोम जयनिं प्रग्रामा जालांबाय थागोन गामिनि रायजो गामि सिङाव थानाय साधारन रायजो राजाफ्राबो BPF दोलोखौनो माने साबसिन अनसायनानै दङ आरो जेराव जोङो BPF दोलो हिसाबै दा आपातत' पावारानो गैया पावार गैयाब्लाबो जोङो खामानि जों जेबो मावनानै होनो हायाखैब्लाबो दिनै साधारन रायजो राजाया माने बुजिनानै BPF दोलोखौनो अनसायफिननाया फैगासिनो दङ दा जोङो ओंखायनो जों बुंनो हायो फैगौ BPF 2025आव BTCनि इलेक्सनाव 40टा समस्तियाव बेवहाय माने जोङो 30टानिफ्राय बांसिन समस्तियाव जों देरहागोना रोखा आरो